Kulumbai, welcome back to my channel. Da fungni 4:20 जाबाय ओमफ्राय जोङो बेंगलाव थांनो ओंखारदों आगोल दिनफोरावथ' जोङो 6:30 फोरावबो बिराद डिफिकाल्ट जायोना सिखांनो ओमफ्राय दिनै बेरायगोन नालाय ओभार एक्साइटेडजों जोङो 3 AM आवनो जोङो सिरि मोन्दों आरो दा नै हासबेन्डआबो रेडि जाबाय ओमफ्राय दा जोङो बेंगलाव अबेयाव थांगोन अबेयाव बेरायगोन सोर सोर थांगोन बेफोरखौ जुदि नोंथांमोना नायनो इन्टारेस्टेडब्ला आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो जोङो ओंखारबाय नै न'निफ्राय फैबाय ओमफ्राय बै ससेयावहाय जोङो बाजैमोनखौ लांफागोन बाजै आदा नानि थांफागोन नालाय दा नोंथांमोना जोंनि जार्निखौ जोंजों इन्जय खालामफादो बाजै आदा नानिमोनबो ज' फैबाय ओमफ्राय जों दा टाउननिफ्राय ओंखारबाय मा टाइम जाखो नायलाय माने बेसेबां आवार्स लागोन ओमफ्राय माबानो आरो ना जेनेबा बोरो आदाया हा 5था जानोसै ना जोङो दाख्लि मामिमोना 7थायाव मोनहैदोंमोन ना ओमफ्राय जोङो दा माबायदि मोनहैगोन जोंहा दा 1 घन्टा प्लास बेनिफ्राय बांसिन नोंथांमोनाबो जोंजों इन्जय खालामलांदो जोंनि जायगाखौ नै नानिया जा अभार एक्साइटेड बाजैयानो जोङो गसाइगाव मोननोसै ओमफ्राय सानाबो नुजाबाय एसे स्रां जागासिनो दं बेंगल सफैनानै माबायदि मोनदों मोजां मोनबाय नों मा फोरोंदों मा फोरोंदों नोङो आङो लेखा फोरोंदों बेंगलाव लेखा फोरोंदों जों थांगोन जायगानि लामाया बेनो आलिपुरदुवारनि लेफ्टथिं थांनानै मोनसे टार्निं दङ बेथिंनो गोलाव सरलपारा थांग्रा लामा बायदि गोलाव लामा मोनगोन आरो ओमफ्राय थांनानै दा नै बे गेटखौ मोनगोन बेयाव काउन्टार टिकेट काउन्टार आरो बेयाव टिकेट लानानैसो हाबनांगौ सफैबाय हा नै टिकेट लादों जोङो टिकेट काउन्टार सासे मानसियाव टिकेट चार्जखौ 150 होनानै हाबबाय जोङो ओमफ्राय बे बुक्सा टाइगार रिजार्भ होनाय गेटथिं जों फैबाय ओमफ्राय बिराद गोलाव लामा मोजां लामा मोनो ओमफ्राय आरो बे लामानि गेजेरावनो गामिबो मोनो समायना गामि मोजां मोजां न' दं बिबारफोर साजायनानै दोनदों ओमफ्राय नै जों फाइनालि सफैथारबाय बे एन्ट्रि पास मोनसे दङ बेयाव सफैबाय नै जोङो ओमफ्राय बेयाव पार्किं दोनगोन ओमफ्रायसो जोङो थांगोन आरो जों बेयाव पार्किं खालामनानै दोनदों गारिखौ बैयाव पार्किं खालामदों ओमफ्राय जों बेयाव जानो नागिरदों नानि hey मा अर्डार खालामखो नोंसोरो माबायदि मोनदों सफैनानै फैनानैथ' मोजां मोनबाय ओमफ्राय थांमोनथ'वाखै साहा लोंगोनसै जुदि साहा लोंनानै जानानै गाखोलांसै एक्साइटेड दा नै नानिया 3थायावनो सिखांदों बियो 3थायावनो ना जिरायनो हाला ओइथिं नायनो फै जोङो जाखांबाय फुङाव जाबाखैमोन नालाय ओमफ्राय दा बेनिफ्राय थांगोन न'नि गारिखौ लांनो मोना जोङो भारा लानानै थांनांगोन बेनिफ्राय थांसै जोङो जुस ओमफ्राय दै एसे लाबाय ओमफ्राय नैबेयाव सिगां मोननाय जे एन्ट्रि पास बेखौ बेयाव देखायनांगौ ओमफ्राय नै जोङो गारि लाबाय बे 0 पइन्टसिम थांनो थाखाय जिर' पइन्टआव मोनफैबाय जों नै
Ready trekking. Ready na? Pura excited. थाबायनो हागोन ना हाया? एसेल' गाखोदों आं मेंहांबायबो नै मेंजेनबाय दै फैद' नै जोङो गाखोजेनबाय स्टार्ट खालामबाय आरो गारिखौ 0 पइन्टसिमल' लाबोनो मोनो ओमफ्राय बेनिफ्राय थाबायनांगौ आरो ओमफ्राय साफा साफा गाइड लानांगौ गाइड लायाबा थांनो मोना फैद' चलो चलो आजा ओइ क्रिसमासनि बेदर जानाया थांजोबसै दिनै औ नानि फैद' नै मामाया थांबाय हाला फैनाय मेंजोब्बाय फैद' गोलोमजोब्बाय माबायदि मोनखो थाबायनानै हा मेंबाय मेंजेनबाय मेङाखै सानफ्रामबो थाबायखानांगौ आयु औ नोंना प्रेक्टिस जाबाय डिउटिया नै नै बिराद गोजान दंबावोना जोङो गामि मोनजेनबाय ओमफ्राय नैबे न'फोरा हमस्टे जोब आरो जुदि सोरबाफोर हर थालांनो गोसोबा बेफोराव थानो हागोन जानाय मानाय गासिबो सुबिदा दंजोबो आरो नै जों बिराद मेंबाय थाबायनानै ओमफ्राय बेयाव दसे जिरायथ'नोसै साहा लोंनोसै दसे रेस्ट लानानैसो थांगोन औ कफि लानोसै नै जिरायथ'बाय नै भिउआहाय बिराद मोजां ओमफ्राय जों बेयाव दसे रेस्ट लानानै कफि लोंनानैसो थांफिनसै आरो पूरा थक गया हम लोग इसलिए थोड़ा कॉफी पी के जाएंगे देखो वहाँ पर बैठ रहे कॉफी रेडी जासान्दि जोङो एसे फट' लाबाय भिडिअसफोर लाबाय ओमफ्राय बेनि उनावसो कफि लोंबाय ओमफ्राय एसे मेंगाबाय नालाय थाबायफिनसैलाय आरो नै जों कफि लोंखांबाय एसे रेस्ट लाखांबाय ओमफ्राय थांफिनसै नै दम फिसाथार पीछे का रास्ता बहुत अच्छा है ये भी होम स्टे है रहने का जगह दो बना ओ जोङो गोजौ ओमफ्राय दा गाहायाव ओंखारनाय लामा मोनदों बिदियाव एसे मोजां ना थाबायनो इजि जायो जोंना गाइडनाबो बिराद फान आरो इन्टारेस्टिंथार आं बेयाव गाइडजोंनो रायज्लायगासिनो दंमोन खना खनला नालाय बेयाव बुहुतफोर थायो नामा बिदि गिया नामा बिदि माबा बे रायज्लायबोदोंमोन आरो जों बेयाव जोङो नै फाइनालि जोंनि डेस्टिनेसनखौ मोनफैबाय बेनो जोङो नायनो गोसो जाफैनाया बुक्सा फर्ट होनदों बेखौ बेयावहाय सिङाव मोनसे जेल दं आरो बे जेलावहाय जोंनि जाय फ्रिडम फाइटार सुभाष चन्द्र बस बेखौ गोदोनि समावहाय ब्रिटिशफोरा 6 days जोबनानै दोनदोंमोन आरो बेयावहाय ओमफ्राय 6 daysनि उनावहाय बेयो बै बुद्धिस्टफोरजोंहाय बिसोरनि ड्रेस गाननानै खारखोमादों बिदि होननानै खोन्थादों आरो जोंनो गाइडआ ओमफ्राय बियो भुटाननि मोनसे पार्टसोमोन होननानै बुंदों बैथिं नायबानो हाजो दंना बे हाजोआनो भुटान आरो बिदि नै सिङाव गासैबो अन्थाइनि बानायनाय जोब स्टार्टिंनिफ्रायनो आरो जेनेबा लामा वाल ओमफ्राय सिङावबो फिसा फिसा लामा दोनदों बेफोर गासैखौबो अन्थाइजोंनो बानायजोबनाय इउनिक वेआवहाय बानायदों आरो बिसोरो बिराद मोजां नुदों ओमफ्राय बिराद बिउटिफुल प्लेस आरो जुदि नोंथांमोना मालाबाफोर बेरायहैनोब्ला बेरायहैनो हागोन नलेजबो मोनगोन आरो हजोंनि मानसिफोरा माबायदि सोलियो बेफोरखौबो नोंथांमोना मिथिनो हागोन आरो नै रुमफोरा बिदि बेयावनो दोनदों होनदों
ओमफ्राय बेनिफ्रायनो बियो गोमादों आरो माबोरै खारखो माबोरै गोमाखो बेखौ दासिमबो रावबो मिथिया हिस्ट्रियावबो गैया होननानै जोंनो गाइडआ खोन्थाबाय थादोंमोन आरो आंबो मोजां फरायाखै हिस्ट्रिखौबो जिखुनु गाइडआ जोंनो खोन्थादों आरो बे जेल सिंनिफ्रायनो सुभाष चन्द्र बसआ खारदोंनो आरो जोङो नै दा बे जेलखौ नायखांबाय ओमफ्राय बेनि खाथियाव मोनसे मिउजियाम दं होनदों दा बेयावनो मा मा दङ बेखौ नायहैबावनोसै होननानै जोङो थांगासिनो दं आरो नै मोनफैबाय जोङो आरोबाव ओरैबायदि प्रिटि जोब गासिबो न'फोरानो प्रिटि औ बे समायना नुयो बिथिंलाय बेनो नै मिउजियामाहाय आरो बेखौ 1983 आव लुनानै दोनदों ओमफ्राय सिङावहाय गावसोरनि राजाफोर ओमफ्राय गावसोरनि सिगांनि राजाफोरा माबायदि ड्रेस गानोमोन लोगोसे माबायदि ज्वेलारिसफोर गानोमोन बेफोरखौ दोनदों आरो ओमफ्राय नै जों नायखांनानै फैबाय ओमफ्राय मम' जाफैबाय नै जों फैफिनबाय खुनुरुखुम थांबाय ओमफ्राय ओरैबायदि मेंजोब्बाय गोलोमजोब्बाय थांफिनगासिनो दं जोङो ना मोननोसै 0 पइन्टखौ मोनफिनसै जोङो 0 पइन्टखौ मोनफिनबाय ओमफ्राय गारि गाखोफिनबाय बिराद गोजौ गाहाय बिराद थाबायबायना आथिं आखाइ साजोब्बाय बिराद मेंबाय आरो जोङो बे बाक्सा पर्टनिफ्राय फैनानै बेयाव जानकि मामोनलाय पिकनिक स्पट ना रिभार भिउ बिदियाव फैदों आरो जुदि सोरबाफोर पिकनिक जानो गोसोबा फैनो हागोन आरो बिराद मोजां बिराद गुवार जायगा बेयावनो एसे फैखाबाय नालाय खाथि ओंखायनो जोङो एसे नायलांनोसै होननानै फैदों आरो बिथिंनो बेनि जेएनटि पिकनिक स्पटआ जोङो बाक्सा पर्टनिफ्राय फैनानै बेयावहाय एसे नायबोबाय आरो मोजां जायगा बिदि होननायखाय एसे नायबोबाय आरो नै बेयाव हटेल रिभार भिउ दङ ओमफ्राय ओंखाम जानो हागोन आरो बेनिफ्राय ओरै ससे थांबानो बेयाव बे पिकनिक स्पट बेखौनो मोनगोन आरो बिदिनो ओरैबायदि मानसियानो जोबनो थांखाया ओमफ्राय जोङो पिकनिकथ' जाया नालाय बिदिनो भिउखौल' इन्जय खालामफैबाय दसे ओमफ्राय थांफिनसै जोङो नै गारि गाखोफिनसै जोङो वेस्ट बेंगलनिफ्राय डाइरेक्ट फैनानै गसाइगाव नाथुर हटेल होननायाव ओंखाम जाफैबाय बिराद मेंबायमोन उन्दुनोबो ओंखारबायमोन चिन्तायाव थांनाय नालाय ओमफ्राय जेबो जोङो संनानै लांनोबो हास्लाबाखै ओंखायनो जोङो हटेलाव मोजां ओंखाम जाफैबाय आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच